बाथौआनो जाया मानथों सोरबा जांख्राव बाथौआनो जाया मानथों जयनारायण बाथौआनो जाया मानथों दा गुबुन गुबुन बाथौ ग्रुप्स थानायफोरखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना बाथौजिमखौ जे माने मोननायाव बिथांमोनाबो जाहाथे माने सहाय खालामफायो। बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिजन। बिथाङा सोर जाखो? जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारौखि थांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। जों दिनै सावरायगोन गिबिसिन थारावनो नैबे बनसुनि माखासे मावथिफ्रा मा बुंदों बेखौ जों खोनासंगोन। नैथियावहाय आरोबाव आबसुनिफ्रायनो बिथाङा मा फोरमायदों बेखौबो जों खोनासंगोन। थामथियावहाय बाथौ धोरोमनि आफादगिरि नैबे बिथाङा मा फोरमायदों बेखौबो जों खोनासंगोन। ब्रैथियावहाय जोङो सावरायलायगोन बिश्वजित दैमारिखौ लानानै आरो बिपिएफनि सीएमखौ लानानै। रायजोफोर लोगोसे बिक्रम दैमारि आरो मा होननानै बुङो जन खारजि बिथांमोनखौबो आङो माखासे कुइसन खालामनो सानदों रायजोफोर, आरो लोगोसे बिपिएफनि इउटुबार्सफोर सिनियर इउटुबार्सफोर जायफ्रा पलिटिक्सनि भिडिअ बानायोमोन बिथांमोनखौबो कुइसन खालामगोन। बे समाव खोनासंग्रोदो बनसुनि सासे आफादगिरिया मा बुंदों। दाख्लैबावैसो तामुलपुरनिफ्राय एमएलए जानानै मन्त्रिबो जाबाय नङा होमबा आसाम केबिनेटआव। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, बर' ख्रिस्टियानफोरा एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो, बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों होननाय जादों। आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों, बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो, एसटि बोखारनो? एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो। स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो, बिनि कनसालटेन्सिनावसो पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिजन। बिथाङा सोर जाखो? ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेलि डिभाइड खालामखाबाय। आन्दलन समावबो नों बिएलटिजों एनडिएफबिजों खम सैमा बायदि बुथारलायबाय। थिग बिदिनो नोंहा नैबे बिएल आरो पलिटिक्सनि लैथोआवबो बिपिएफजों इउपिपिएलजों जिबायदि दाङाबाजि, आरो थिग बिदिनो बेयावथ' हायासै नालाय बर'खौ जेनबाय, आरो बिदिनो धर्मनि खेथ्रआव बेफोरबायदि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा फोरसि खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों नामा? रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनै समाजावहाय बर' समाजावहाय गोदोनिफ्रायनो बर'आ खौसे जानानै हिन्दु ख्रिस्टियान बाथौ ब्रह्म गासैबो ज' जानानै दावहा नांबोदों हारसाफोरजों, बांगाल सावथालफोरजों दावहा नांबोदों। नाथाय बे समावहाय नैबे गोजोन थासारिखौहाय नुनानै आरएसएस फोरनि एजेन्ट जानानै सासे बिश्वजित दैमारि मुंनि मानसिया दिनैनि समावहाय बर'खौहाय डिभाइड खालामनो नागिरदों। दा बेखौ जों बयबो मिथिखादों। दा बिनि सायावहाय बनसुनि माखासे मानसिफ्राबो दिनैहाय साबजानायखौहाय मोनाखै, बेनिखायनो बिथांमोनाबो फोरमायनाय जोङो खोनादों। नंगौ सालाया हारा गैया, जेरैनो फिदिङो ओरैनो गिदिङो। नाथाय सासे मन्त्रि जानानै बे बाथ्राखौ बुङोब्ला माबायदि जागोन बेखौ बिथाङा साननांगौमोन, नाथाय बिथाङा साननो रोङाखिसै। जायफ्रा बिश्वजित दैमारिनो भट होबाय, नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय बिथांमोननो भट होबावनो सानदों नामा? रायजोफोर हिन्दु ख्रिस्टान जालायनांगौब्ला बड'लेण्डआनो डिभाइड बड' 50-50 जागोन। डिभाइड आसाम 50-50 नङा, डिभाइड बड' 50-50 ख्रिस्टियान हिन्दु। दा बेनिखायनो बेसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रा बेबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन आंनिब्ला। दा बेनिखायनो रन्जन दैमारि साराबो खिजाने गवाखै। हिन्दु ख्रिस्टियान नायलायनो हायैनि थाखायनो रन्जन दैमारि सारखौहाय जेलनिफ्राय खिजाने बख'वाखै। आरो आं बेखौबो सानबावदोंसो, बिश्वजित दैमारिया खिजाने लिडार जाजेननायनिफ्रायनो हिन्दु ख्रिस्टाननि साननाय हनायफोरखौहाय बिथाङा गोसोआव लाबोबाय थाखादों। दा बिथाङानो खिजाने बर'फोरखौहाय खौसे खालामाखै। जोङो बुंनो लुबैयो बिथाङा संबिधानबो नङा, बिथाङा भारत संबिजितनि दहायाव समायखिरा लानानै बिथाङा माने सासे दिनै
लेजिस्लेटर MLA प्लास बिथाङा मन्थ्रिबो जाबाय जों बिथांखौ मान होयो बेवहाय संबिधानिक जि माखासे मोनथायफोर थायो आरो जोङो जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो आरो दिनै बर' हारिया बुहुमनि बर'फोर खौसे जा होननाय स्ल'गानजोंबो आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि बा खुंथायाव बड'लेण्ड नांगौ गुबुन गुबुन रोखोमै पलिटिकेलि ससियेलि जयै बावहाय जेबो धोरोम बासियालासिनो बयबो जयै फैदों आरो बियो कनस्टिटिउसनेलि जोङो शिडिउल ट्राइब बे जोङो रिकगनाइज आरो बेवहाय शिडिउल ट्राइबआ माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया आरो बेखायनो बयबो शिडिउल ट्राइबैनो थायो आरो बेखौ लानानै जेबो बेले बेजे जानांगौ दं होननानै जों साना आरो बेबादिबो जानो नाङा मानोना दिनै कनस्टिटिउसना जि मोनथायफोरखौ होयो बेखौ लायो रिलिजियास माइनरिटिया जाय जाय धोरोमा माने कनस्टिटिउसनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ इन्डियायाव बुद्धिज्म दं जैनिज्म दं ख्रिस्टियानाबो माइनरिटि दा बेवहाय दिनै गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा डाबल बेनिफिट रावबो मोना गभर्नमेन्टनि सिस्टेमा बेबायदि स्कलारशिपखौ रावबो डाबल मोना आरो गुबुन गुबुन सुबिदाखौ रावबो डाबल मोना मानोना वान विन्ड' वान बेनिफिट वान स्किम वान स्कलारशिप वान स्टुडेन्ट बेबादि मोनसे पलिसियाव गभर्नमेन्टआ सोलियो आरो बिनि थाखायनो बेफोरजों गुलाय गुजाय जानांगौ जोंनि बर'नि खौसेथिखौ सिफायनाय एबा बर'नि खौसेथिया गावस्रानांगौनि जेबो सोमोन्दो गैया आरो बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा जों बिथांखौ खावलायबाय मानोना बियो संबिधानिक मोनसे बिथा माने डिसिसन आरो जायखौ संबिधाननि सिङाव थानानै लेजिस्लेटर्सफ्रा मन्थ्रिफ्रा हाबा मावनांगौ नोंथांमोना बेबादिनो सोलिनांगौ नंगौ जों बयबो मिथिगौ जों ट्राइबेल बिश्वजित दैमारियाबो ट्राइबेल जुदि जोङो ख्रिस्टियान हिन्दु जाद्लायबाय थायोब्ला अब्ला जोंनि बड'लेण्डआबो माब्लाबाबो जाफुंनाय नङा आरो जों हिन्दु ख्रिस्टियान ज' जानानैनो जों बड'लेण्ड दाबि बोखादों उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि खोथाखौ खोनासंनानै बिनि खोथा मथे मानिनानै जोङो खौसे जानानै ट्राइबेल हिसाबै बर' जाति हिसाबै जोङो दावहा नांबोदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बुंलांदों जोङो खौसेब्ला थांगोन गावस्राब्ला थैगोन अब्ला बिश्वजित दैमारि बिथाङा बे बाथ्राखौहाय मिथिया खोमा ना बिथाङा मिथियो नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि देरसिन जानानै पार्लामेन्टनि बिफा जानानै खामानि मावनो नागिरनायासो बिथांनिया गोरोन्थि रायजोफोर भेजिटेबल जाग्रा बामोनफोरनि खोथा लानानै बिश्वजित दैमारि बिथाङा बेसेबांबा गिदिर बर' ट्राइबेलनि गेजेराव मानो बेबायदि बिस सोनानै होखो आं बेखौसो सानबाय रायजोफोर जोबोद दुखु मोनदों खोनानानैहाय दानिया खोनासंबावदो बाथौ गौथुमनिफ्राय मा फोरमायदों बर'आथ' जिहेथु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों जि माने माबाजों मानगोन प्रसेसजों सिबिया मानोथों बिथांमोनाबो जाहाथे बाथौजिम लिरनायाव खुनु आपत्ति थानाङा भारत सरकारनि जे जेनेरेल सेन्सास बेयाव जोंहा जाति हिसाबै एसे सांग्रां जानो दङ दा बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गरेस्वरनि नैबे माबायाव बिष्णुराभा भबनाव जे सावरायमेल जोबोर मोजाङैनो जादों जों मिथिगौ दाबो माने बे जेनेरेल सेन्सासनि बागै खना खनला थानाय बे बर'फ्रा हयथ' दासिमबो जोङो खौसे जाजोबनो हायाखै दा जों आसा खालामदों नैबे माने सावराय सांग्रां मेलनि गेजेरजों जों जाहाथे खौसेयै गसंथानो हागोन ओंखायनो दिनै बेयाव सावरायनायनि मुल थांखियानो जाबाय मा बे जेनेरेल सेन्सासाव जिहेथु जातिया मा नैबे फैगोन हारि हिसाबै फैगोन जोङो बर' होननानैसो लिरनांगोन नङाबा बर' कसारि बेखौ लिरनांगोन नोंनि भाषाया मा नै फैगोन निस्सय फैथारगोन गतिके बे भाषाखौ जोङो बर' भाषा होनना लिरनांगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि माने धोरोमा मा निस्सय बेबो फैगोन दा ओंखायनो धोरोमावथ' जोङो माने गुबुन गुबुन धोरोमाव गोबां थांबाय जोंनि बर' सुबुंफ्रा दा ओंखायनो थेवब्लाबो जोङो जिखिना दङ जेनेबा जोङो बाथौ हिसाबै दा बाथौआवबो गोबां ग्रुप्स दङ दा बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि सोरबा शिब बाथौआनो जाया मानोथों सोरबा जांख्राव बाथौआनो जाया मानोथों जयनारायण बाथौआनो जाया मानोथों
दा गुबुन गुबुन बाथौ ग्रुप्स थानायफोरखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना बाथौजिमखौ जे माने मोननायाव बिथांमोनाबो जाहाथे माने सहाय खालामफायो बा लिरनानै हरो। ओमफ्राय जोङो गिबियावनो जाबाय मा जोङो बे कलमखौ जों मोननो नागिरदों। दा जेरैबायदि जोंनि सेन्सासाव धोरोम हिसाबै हिन्दुआ 1 नम्बर फैगोन, निस्सय माने इस्लामा 2 नम्बराव फैगोन, 3 नम्बराव ख्रिस्टान फैगोन, बिदिनो सिख जैन ओमफ्राय बुद्ध फैगोन। दा 6टा जिहेतु रिकगनाइज धोरोम दङ भारताव, ओंखायनो जोङो 7 नम्बर कलमाव हाबनो थाखाय जोंबो नाजादों बाथौआरि हिसाबै। ओंखायनो बेयाव जोङो बर'आथ' जिहेतु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन। दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों, जि माने माबाजों मा होनगोन प्रसेसजों सिबिया मानोथों, बिथांमोनाबो जाहाथे बाथौजिम लिरनायाव खुनु आफत्ति थानाङा, बेखौ दिनैनि बे सांग्रां मेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। दानिया आं फंनैसो सरजाब देरबावनोसै। मिस्टार बिक्रम दैमारि, बे समावहाय नोंथाङा बिश्वजित दैमारिनि सायावहाय मा बुंनो सानो? फैसा खामायनानै रायजो राजाखौ थगायनानैल' जाया बिक्रम दैमारि, नोंसोर बायदि थगायसुला बयनिफ्रायबो गाज्रिसिन थगाय जानायनि थाखायनो बेफोरबायदि थासारिया दिनै बर'नि गेजेरावहाय सोमजिदों। मिथिबायना? मा बुङो बे समावहाय बिक्रम दैमारि आरो जन खारजि आरो बर'नि बिपिएफ पार्टिनि इउटुबार्सफोर, बे समावहाय धोरोमनि बेलायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो? बर'आथ' मोननै जानोसो थांगासिनो दङ। आसामा मोननै नङा, बर'आनो मोननै जागोन बेबायदिब्ला। मिथिबाय दा? सेन्सासखौ लानानै आंथ' सिदा नुहुरखायो ख्रिस्टानफ्रा माब्लाबाबो बाथौबो लिरनाय नङा। मानो होनोब्ला बाथौनिफ्राय गावस्रानाय मानसिफोर दङ। दा बिसोरबो हयथ' लिरनायनो नङा। मिथिबाय दा रायजोफोर? दा बिसोरखौनो सिगां बजबग्रो, जायफ्रा बाथौखौहाय लानानैहाय इसिबां मा होनो हिन्दु ख्रिस्टाननि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बेखौबो गावगावनो बुजिलायनाया मोजां। बिदा फंबायनि गेजेरावहाय दानलाय सुलाय, बिदा फंबायनि गेजेरावहाय गोरोबलायै बेबायदि खामानिखौ मावनो नाङाथ' लिडारफ्रा। जों स्टेटआनो मोनाखै, स्टेट मोननायनि सिगांनो दानो हिन्दु ख्रिस्टाननि बाथ्रा बुंलायोब्लालाय बोरै जानोलै? बेखायनो आं आसा खालामो गेदेरमा बिश्वजित दैमारिया जाहाथे बे रावफोरखौहाय बोखांनानै लाफिनो, जुदि गोरोन्थियावनो बुंफ्लांदोंब्ला। अब्ला रायजोफोर, आरोबाव जोबनायाव लास्टआव नैबे बिलखौ नायदो नोंथांमोना दानिया दै। बिलखौ नुदोंना? हाग्रामा महिलारिजों लोगोसे 22 कौटि थाखा वेस्ट बेंगलनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय मानो बाहायगोन। ओमफ्राय फारसेथिं जोङो इउपिपिएलनि समाव नायोब्ला 5 कौटि थाखाजोंनो सनामुखि बानायनानैहाय रिपेयार फोसाबनानै होदों। दा बेयाव माब्रै 22 कौटि थाखा नांगौ? 22 कौटि थाखाबालाय रायजो राजा नोंथांमोन 4 स्टार बिल्डिंखौहाय गोम जोंब्लाव होनो हायो, बिराद मोजाङैनो बानायनो हायो 22 कौटि थाखाजोंहाय। मा बर' रायजो राजाफोरखौहाय बेबायदि थगायो होनब्लाना बिपिएफनि सिएमआ? बेयावहाय बुंनांगौ दङ, बर' रायजो राजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बुंनांगौ दङ बेयावहाय। दिनै जोङो बुंदों दुरान कापनि जायगायावहाय गोरिबफोरनोहाय फैसा राननानै होनो थाखाय बिपिएफ पार्टिया दुरान कापखौ लाबोआखै। नाथाय बे नङा, दुरान कापनि जायगायावहाय बाजेट जानानै माने बाजेट खालामनांगौ फैसाखौ बिथांमोना गावबागाव राननानै लानानै उरायहोनोसो बे खामानिखौ मावगोन रायजोफोर। ना मा बुङो? दा नोंथांमोना मा बुंनो सानदों? गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय गासिबो बुंनायफोरावहाय। गोजोन्थों जायफ्रा जोबजासे भिडिअखौ नायबाय। बर' हारि जै जाथों, जय बर' हारिनि।